हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम जासिहरनाय थाबाय। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। लोगोफोर, जायफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै नायना होदोलाय। दिनैबो आं आंनि न'नि खामानिखौनो आं नोंसिनो शेयार खालामनो होननानै नुजाथि फैलायबाय। लोगोफोर, अननानै नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम। नै आं खर' खाथबनानै नोंसोरखौ दिनै बेरेफुंजानि बरायलायबाय आरो बेरेफुंजानि खर' खाथबनो गोनां जानाया जाहैबाय आङो एसे न' लिरस्रांनो नागिरदों आरो खामसालि न' लिरिया गोबाव जाथारबायमोन नालाय, न'आ नायजाथारला, बेनिखायनो एसे लिरनोसै होननानै दिनै एसे हा जावफ्लेनानै दोनदों आङो। एसे लिरनोसै आरो दिनै फिसालाया दिनै फोरोंगिरि सान नालाय कलम हैनो थांनो ओंखारदों आरो ओंखारगासिनो दं बियो। दिनै टिचार दे नालाय फिसाला टिचार देनि रेडि जादों नै, 7:00बानो थांनांगौनो, थांनो ओंखारगासिनो दं नै। जाबाय फैदो। कलमा मास्टारा एसेल' नालाय बिसिना, मोनथाम लाबाय नोलाय कलमा पेनिल मोनथाम लाबाय आरो बे। थांसिगोन बियो, हाखु दाखु जाबाय, लोगोफ्रा थांबाय। बाबा नों बेगखौ लांफागोन ना मागोन? ओमफ्राय मानो जाबनानै गालांदा नोङो लेखाया? दे जाबनानै गालांनानै थांदो दे। आंबो ओंखाम जानग्रोनोसै। बारिनि हाखौनो एसे जावग्लिनानै लाबाय नै लोगोफोर, बेखौनो एसे लिरनोसै आङो। खामसालिया नायजाला नालाय नै उसुंखौ एसे लिरलाबायनो आङो। ओमफ्राय मालाबा हा गुफुर लायबा लिरनोसै आरो बे मोदोमखौ। अखा हाबाय थादों लोगोफोर, मैयाबो अखा हाबाय थादों, मोनायावबो गिलु बालु अखा हादों जोंनाव। नोंसिनिथिं हादोंना हायाखै लोगोफोर? जोंनिथिं मैया सानावबो एसे बिदिनो थाइफ्रिलाबाय थादों आरो, ओमफ्राय मोनायाव रासिन हाबाय। बिनिखायनो हा गिसिबा लायजाया नालाय, हा गुफुर लायनांगौआ गोजानावसो। बेखौ फोमोननानै लाखांबाय नै। फिसालाया दसेल' जागोन होननायखाय ओंखामखौ जालाङानो। दिनै क्लास लाया नामा, फोरोंगिरि सानखाय। थोस बे अमा फिसाफ्राबो डिस्टार्बहाय। ओंखाम संनानै लाग्रोनोसै आङो। ओंखामा मोनखांखाबाय नालाय, ओंख्रि संग्रोनोसै, ओमफ्राय हा गाग्लिनानै एसे लिरनोसै आरो। दिनै बिस्थिबार जेबो मोनजाया नालाय नै आलु, फोरला, पथल, सयाबिनसो संलाबायनोसै आं लाब्रानो। हानानै सुखांजोब्बाय आङो, दा संनोसै आरो आङो। ओमफ्राय अमा आदार हैग्रोनोसै। अमा गाबख्रावलाबायथारलायबाय, आं रागायानो। अमा गाबबाथाय आंहा जेबो खामानि जाथारा, असान्थि मोनथारो आङो। फुङावबाथाय हां थोनो जाथारोहाय लोगोफोर, बिरादनो मावबाबो मावख' हाया। लाबोखांबाय। माबा अखा फिसा फिसा थाइफ्रिलाबायलायबायसोहाय मालाय न' लिरनो नागिरनायावनो। असान्थिसो आं खालि फानब्रबनाय। जानजियानो जनो नागिरलायो बोनायफ्रानो। बिदिल' जु लोङो अमायानो मानोबा। थास' नङा, ओंखाम खालायसो। बेयासो साबसिन जायो गिदिरनिफ्राय। साबखां जालायथारो। गोमोन जाखाबाय, डाक्टार लेंहरनोसै। डाक्टार मोनखाबाय, अपारेसन डाक्टार लेंहरनांसिगौ। बबे थास' मोनो दा बायदियावलाय, थास'आनो बयबो हायो।
मासे देरबा मासे ज्राव फानहरनो, ओमफ्राय मासेया देरहांबा मासे लाबावनोसैलाय बिदि खालामनो आगा फासा लाबाय आङो अमाखौ लोगोफोर। नैबे एसे देरहांनायजों बै मासे गिदिरा फानजानायजों जायोना, ओंखायनो बिदि खालामनो होननानै लादों आङो। खस्थ' मस्थ' लानानै फेदेरनोसै आरो। फैसा मोनबानो खस्थ'खौ जेबो सानथारला, फैसाल' मोनथारथोंसै सानलाबायो। सान्दुं दुंफिनबायहाय साला अखा थाइफ्रिनाया। थोस मारै गाग्लि गुग्लि खालामफैजोबोहाय बे अमा फिसाफ्रा। आंना खामानिया जोब्बाय लोगोफोर। नै ओंख्रियाबो मोनखांबाय, फिसालायाबो फैनानै जाफैखांबावबायसो नै। ओमफ्राय खायला एवनानै बाथोन देबाय आङो नै। दिनै मिरामिस जेबो मोनजाया नालाय, दानिया हा गाग्लिनोसै हा। दाना गयसे जानानै। खावा दावा गद खामफिसद होननायसो जाबायहाय आंना। दाना जोग्लिथारनोसै आङो, मावथारनोसै। नायजाथारला न'फ्रानो एफा लिरनोसै, सानसेनो बुरजाबो लिरनो हाया। जाबाय। केमेरा हमग्राबो गैया, मोजांबो नुजोबा। दाना लिरग्रोनोसै आङो। लोगोफोर दाना एसे नांफिननांगौ। हाय गोब्राथार। बारिनि हा नालाय हागाव सिलाजोब। हागाव सिला रग'-रग'जोब। हायानो बारिनि हाखाय जि हागाव सिला लोगोफोर, थाबथानो नागिरा। आं लिरगोनसै बिदिबा लोगोफोर, केमेरा हमग्राबो गैया। मावनानै लाग्रोनोसै। अखा हाना होलायबाय नै लोगोफोर। न' लिरखांनाय लोगो दुगैखांबाय आङो। ज्राव अखा हानानै साफा सुना होफिनजोब्बाय नै। मा लाब दे न' लिरबाबो। जा हिंसा बायदिखाहाय अखायाबो, रागा जोंथावथावसो। लिरखांनानै दुगैखांनायजों अखा हानायजों ज्राम-ज्रामनो जि गिसि नै थिखोनानै दोनलाजोबनांबाय। जियाबो रानजोबा राना माया। सान्दुं दुंनायखाय बिदि अखा हानाय नङासो सानदोंमोन आङो। हाना होलायबाय अखाया। बिदिबा लोगोफोर भिडिअ'आ आंना बेखिनियानोमोन। अननानै जायफोर मोजां मोनो नायना होलायदोलाय। आं भिडिअ'खौ बारा गोलाव खालामाजासे बेयावनो दोनथ'नाय जानोसै। नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।